बयनिख्रुइ गिबिसिनाव फोरबो जिसुआ बाख्नाय जाथोंसै आरो आं साफ्रोमखौ प्रभु जिसुनि मुङै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार जानानै आं गोजोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जय मासि। बेहे खालामनानै जों बे समाव दिनै जाबाय थानाय दानि सिचुएशन जेखौ कर'ना भाइरासनि बेलायाव जाबाय थानाय बेखौनो एसे आलुम लानायनि गेजेरजों जोंनि फोरबुआ मा बुंदोंमोन बे बुंनाय बाथ्राफोरखौ जों नायनि। बेहे खालामनानै आं जयेल 2:10 मोनसे खोथा बुंदोंमोन। बेवहाय फोरबुआ आं बिसोरनि गेजेराव पृथिबीखौ आरो अख्रांखौ आं सोमावगोन। मोननै बाथ्रा जयेलाव बुंदों। आं बिसोरनि गेजेराव बुहुमखौ आरो अख्रांखौ आं सोमावगोन। जेब्ला बेबादि बुहुमखौ आरो अख्रांखौ सोमावगोन अब्ला मानसिफ्रा अब्ला मिथिगोन जे इसोर दं। बेनिखायनो बे इसोरा गावखौ प्रुफ होनो थाखाय दानि जुगनि मानसिफ्रा जेखौ दिनै जों नायोब्ला जों नुनो मोनदों जों इसोरनि बुंनाय बेबस्था आरो बिनि बाथ्रानिफ्राय जों बेसे गोजानाव दिनै थांदों। बेनिखाय आं बे बाथ्राखौल' बुंनो होननानै सानदों दिनै। जेखौ फोरबुआ बुंदोंमोन नोंसोरो जेब्ला नोंसोरनियावहाय बांग्रि मावगोन, बाना लोमगोन, जाथिजों जाथि सिखारगोन, दावहानि सोदोब खोनागोन अब्ला गिख्रंनो नाङा। रंजादोसो होनना बुंदोंमोन। रंजानोसो थोनदोंमोन मानोना आंनि फैनाया खाथि जाबाय। नाथाय मानसिफ्रा गिख्रंबायसो। बेनिखायनो जों ख्रिस्ट'खौ फोथायारि साफ्रोमबो आं बेखौनो नुहुरदों जों गिख्रंनांगौनि जेबोनो खोथानो गैया। मानोना जोंहा यहोवा दं। जों आथिखालाव नायहरदो इसोरा गावनि प्रजा इस्राएलारिफोरखौ जेब्ला मिसरनिफ्राय बायख'नोसै जेब्ला मजेस आरो आरनखौ थिनहरदों अब्ला बेवहाय इस्राएलारिफोरखौ बेबादि पारसिकिउसननिफ्राय माब्रैबादि थख' खालामदोंमोन जों नुदों। दामा नाय ओंखारलांनाय 12नि 22, 23, 24निफ्राय नायलां मा मोरोनाबो बिसोरनि घसनावहाय इजराइलफोर थानायाव थाङाखसै। खोमसियाबो इजराइलफोर घसनाव थादोंमोन, खोमसिया जायाखसै। दैयानो थै जाजोबदों, घसनाव दैया थै जायाखसै। एम्बुफोर फैदों, एम्बुआ घसनाव थाङाखसै। होमब्ला नाहरदो इसोरा गावनि प्रजाफोरखौ माबोरैबादि दैखोबोदोंमोन। आरो दिनै बे एखे बे इसोर बे प्रभु जिसु ख्रिस्ट'आ दिनै जोंखौहाय बुंखादोंमोन दागि जेबो गिख्रांनांगौ जोंहा गैया। संसारा गिखागोन, संसारा गिखागोन, संसारा सोमखिखागोन। नाथाय जों दिनै सोमखिनानै गिख्रंनांगौनि जेबो खोथानो गैया। आं दिनै सोमोनांदों। जिसुआ बुंदोंमोन नोंसोर बेखौ खोनाब्ला गिख्रंनो नाङा। नाथाय जोंनियाव ओरैबादि गिख्रंबाय। नाथाय बाइबेलखौ जों जेब्ला फरायदों बेखौ प्रथम सोमावजेनदोंसो होनना बुंदों। बे सोमावनाया एसेल'सो आरो बे एसेल' सोमावनायावनो गासै बुहुमानो दिनै
गुलाब गुथाब जाजेनबाय आरोबाव लिरनाय दं सेकेन्ड टाइम जेब्ला फोरबुआ अख्रां आरो हाखौ सोमावगोन जेब्ला डेथ स्पिरिटखौ हगारगोन फानथामनि फानसे मानसिया थैब्रुगोन जागोनखौ बुंखादों बेयावनो हमाबथ' जाबाय जोबबाय माब्ला जोबबो होननानै मानसिफ्रा बुंदों बे आं बुंदों दिनै बे कर'ना भाइरासआ बे जोबनायाव गैया बे भाइरासखौ फोजोबनो रावबो साइन्टिस्टफ्रा हानाय नङा आं जेखौ नुदों इसोरनि बोराबनाय बाइबेलाव बुंजोबखादों रानिसो रासिन जालांगोन बिनि सेकेन्ड स्टेजाव जेब्ला सोमावगोन अब्ला मा जागोन बिनिखाय जों दिनै आं खावलायदों जोंनि जेसेबां ख्रिस्ट' बिश्वासिफोर जों मोननै बाइबेलफोरखौ नायनि गितफोरनि 90 नाम्बारनि 3 आरो 4 सिरियाव 3 सिरियाव बेबादि बुंदों जायफ्रा फोरबुनि सायाव भरोसा लाखिगोन आरो बे जनफोरखौ सानाय जेनिफ्राय बायख'गोन आरो मरणनिफ्राय बायख'गोन आरो गावनि गुवार गांखंजों खोबनानै दोनगोन एसेबां दिनै फोरबुआ बुंदों आं आंनि गुवार गांखंजों खोबनानै दोनगोन आरो दिनै थैनायनिफ्राय बासायनाय जिबनखौ होनो इसोरनि बिसा जिसु ख्रिस्ट'आ फैबाय जों मिथिगौ बेखौ फोथायोब्ला थैनाया जोंनिफ्राय जोबगोन जों माखौ गिदों सेकेन्ड थिंस आं बेबादि नुबावदों बाइबेलाव बेबादि बुंदों दा जों नुदों मानसिफ्रा थैनायखौ गिदों नाथाय ओरैबादि मोनसे समय सफैबावगौ नोंथांमोना रिभेलेसन चैप्टार 9, 6 आव नाय मानसिफ्रा थैनो हास्थायगोन थैनो नागिरगोन थैनाया बिसोरनिफ्राय खारलांगोन बाइबेलाव नाय थैनोसो नागिरगोन बै समाव दालाय थैनो गिदों थैनो गिनायखायनो दिनै आं आंनि फंबायजोंबो हेन्डसेक लानो आं आंनि बिसानि न'आवबो आं थांनो गोब्राब जाबाय मा जाखो बिलाय जेखौ आं बाइबेलाव नुनो मोनबोबाय थादों इसोरा बेबादि बुंदोंमोन जों आइजाया 43:1-2 आव नायोब्ला ओइ जाकब नोंखौ सोर दायामोन इजराइल नोंखौ सोर सोरजिया आं नङा आं नोंखौ नाम लानानै गाबज्रिगोन नों आंनिनोखा बिराद जों साननानै नाय नों आंनिनोखा आं ख्रिस्ट'निखा होननानै आं बुंनानै लाबायब्ला अब्ला ख्रिस्ट'आ आंखौ बासायखागोन आमेन ख्रिस्ट'आ आंखौ बासायखागोन बे आंखौ बासायाबानो थानाय नङा अब्ला जों बेवहाय दिनै नाय जोंखौ सासे बासायगिरि दंखायो दा नुदों मानसिफ्रा मोनसे बाथ्राखौ बेयाव बुंनो होननानै सानदों आं मानसिफ्रा सानदोंमोन बेमार जादों डक्टर नाथाय डक्टरनाव दिनै थांदों डक्टरा नोंखौ दाङाखिसै गिबाय डक्टरानो गोमाजोब्बाय आरो बै समाव बे जाथिया फैयोब्ला माबादिसिन जागोन दिनैनो बिजिरना नायहरखादो आं खावलायदों जों गिख्रंनो नाङा जों इसोरनियाव फैदो जेब्ला जों दा मोनसे आरोबाव जों साननानै नायबाव आं बेखौल' बुंनोसै
दिनै जों बाइबेलाव बुंनाय बाथ्राफ्रा नुजाबोजोब्बाय जोङो दिनै फोरबुनि न'आव खुलुमनो जों जायगा मोनो दिनै खाथिजेनबाय जेराव गांनैनि इतिहास 22:9 सिरियाव बुंदोंमोन जेब्ला नोंसोरनाव आंखाल मरणफोर जायो थुंग्रिफोर फैयो अब्ला नोंसोर बे न'आव गाबफै अब्ला नोंसोरखौ फोरबुआ बेनिफ्राय बासायगोन नाथाय दिनै बे न'आव बिनोथ' बारसै न'थामजों न'ब्रैजों खालामनांगौ बेखौबो खालामखासै गाव हारसिङैथ' दिनै जों न'खरा फोरबुनियाव आरो जाव थानांगौसै बेखौबोथ' न'खरै जों खालामनो गोसो जायाखिसै खालामाखिसै बहुद न'खरा खालामाखै होमब्ला जे फोरबुनि हुकुम बादि जों मोनसेबो दिनै मावाखैब्ला जोंनि बासायजानाया बहानिफ्राय मोनगोन हामबायसै आं बेखिनिखौल' बुंबाय जाय इसोरा जोंखौ बासायनो गावनि फिसा जिसुखौ हरबाय बे जिसुनियावल' भरसाखौ लाखिदो बियो जोंखौ बासायगोन आं खावलायदों दागि भाइरासआ जोंनाव फैगोन होननानै जों बाथ्रायाव जेब्ला थागोन बाथ्रायानो बे गासै भाइरास फैदोंब्लाबो डिस्ट्रय खालामनो इसोरनि बाथ्रा बोलो गैयि नङा बेनिखायनो इसोरनि बाथ्रायाव थानो आं साफ्रोमसिम खावलायनाय थाबाय फोरबुआ नोंसोरजों लोगोआव थाथोंसै आमेन